हेल' लोगोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय नै आं बिराद गोबावनि उनावहाय नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दा आङो माने बनरगावआवहाय लोक्षि फुजा मेला जागासिनो दङ बेखौ जोङो दा ज' माबाहैनो नागिरदों आरोना बेरायहैनो नागिरदों माने दाउ खेला दावदै खेला बिदि जादों नामानो ओमफ्राय खिथाहरगासिनो दङ बाबाया फैला नामा होननानै ओमफ्राय थांनो नागिरदों जों ज'नो ओमफ्राय आंजों लोगोसे थांगोन जुमु ओमफ्राय सासे लोगो दंबावो आरोना दा मा मोनबोयो नायबोनोसै जि गोबाव जाबायमोन आङो नोंथांमोनजों रायलायनो मोनैया भिडिअ लाबोयाबो माने टाइमफ्रानो एसे मिलायलायाखै आरोना दखानावनो ओरैनो दंगासिनो दंमोन नालाय ओंखायनो आङो भिडिअखौ लाबोनाय जायाखै सोर सोर आंखौ मिस खालामदोंमोन एसे कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर जिखुनु जोंना माने प्लेनिंआ जाब्रबनायसो माबा थांफानो नागिरदोंमोन आरो आंजों रिंथिबो थांफानो नागिरदोंमोन डिउटिया टाइमा मिलायलायासै आरो मेलायाबो बारा गोबाव टाइम नंखायानो बिदिनो 8:30 बा 9सिमल'नो जिखुनु जाया नायनोनो एसै मेलाया गिदिरानो जादोंनो अबेबा मेला जादोंबाबो बेबायदि दाउ खेला दावदै खेला गैया नालाय ओंखायनो आंहा बेबायदिखौसो बिराद इन्ट्रेस्ट जायो बेबायदि नागार आयै लाइट थांना होबावबाय भिडिअ बानायनायाव भिडिअ बानायफुबाय थानाय समावनो लाइट थांना होदों जिखुनु जाया आङो दखानखौ बन्द' खालामनानै फैबाय आङो बन्द' खालामनानै दा नै दुगैनोसै फ्रेस जानोसै थांसै दा ओरै जुमुखौ लानानै थांनोसै आरोना जिखुनु जाया मा मोनबोयो बिसिबां गिदिर मेलाया जिखुनु जाया आं दा देखायलांसै लोगोफोर आंजों लोगोसे फैबाय थादो बेबायदिबा नै दा जोङो सफैबाय ओमफ्राय जुमुमोननि रुम खाथियाव दङ बिसोर दा फैगासिनो दं दा मानसिफ्रा ज' इन्ट्रेस्टनो लोगोफोर गोजा आरामसे मेला गेलेनोसै सोरनि खाफालाव मा दङ जिखुनु जाया मोनोबा ज' जाफिनसैलाय आरोना मेला गेलेखांनानै आरामसे न'आव ओंखाम जानानै आराम फैफिनसै जोङो बारा गोबावबो नंखायानो मेलाया बिदिनो 8:30 बा 9सिमल'नो बुरजाखौ बिसोरलाय जाग्रा जागासिनो दंमोन मानसिफ्रा आं फन हरदोंमोन दासो फैबाय नै जुमुना दासो जि जाग्रा जानानै नेहोबाय थाबाय आंखौ दाउ खेला गेलेनो हालामोन माने दा बायदि बेलासि समावबाथाय जाग्रा जानाय नामा ओमफ्राय बोरो सासेयालाय हनै उखैखायो नामा दाउ खेला गेलेनांगौ बयबो गेलेलासो थानो मोना ओमफ्राय नै नों मोनब्लाबो ज' जागोन आं मोनब्लाबो जिखुनु जायाथ' मिथिया जि फनहाय थांसै होनबाथाय बिमाया जि फन हरगासिनो जोंहा माने ओरैबायदि जाबोदों आरोना माने फैसाखौनो केस लाबोआखै जोङो मा मेला गेलेनायाथ' दा नोङो माबा जायाना अनलाइन जाया नालाय जोंहा दा नै अनलाइन गेलेगोन चन्द्रपारानि एटिएमावहाय खेरखौथ' नागिरनो रोङासैनो माने जों एटिएमबो लाबोनो बावदोंमोन सासे लोगोआबो लाकिलि लाबोफ्लांबाय आरोना जों दा बेनाव ट्रेन्सफार खालामै फैसाखौ बख'नानै लाखानोसै माने आंखौ दखानदारखौ जि गाज्रि बिसोर फैसा लाबोगोन होननानै साननानै थाबावदों जि माबा होनखायो फैसा बख'नानै लाखानोसै बेयाव खुस्रा गयो 100 200 बेबायदिसो लांखानांगोन नालाय चन्द्रपारानि एटिएमावहाय मिनि एटिएम मा जाखो बिना ओमफ्राय किउआरखौनो नुयो होननो नागिरबाबो जालालै जायोलै आं साफ्रोमबो मानो किउआरखौ थाया नांगौ जाखो आं हाला फैसा बख'हैगोनसै जोंनि जाय बेसेबां बख'गोनसै आहाबो जाबाय दा बेसेबां 400 गयो होनलाय होनबालाय बेयाव एटिएम फैसा बख'नोसै चन्द्रपारा जायाखै फैसा बख'नाखै आंना बख'नाखा जोंनिसो बख'ना होनो नागिरदों बुरजा बख'आसै Wow, fैसा फैदो जुमा थानो हाला नै एकदम नेनो हाला फैसा गुमारो ना आयो खुसाया आंनि नै बियो बे आंनि जुमा बिराद जेलेस जाबाय आंनि खुसाखौ जेलेस जाबाय बिरादनो जाला फैसा बख'नाय बिराद दावरावलै थांफिनसै जोंहा दा एकदम ओरैनो थांसै मेलायावहाय नै बेजों दतमा थांग्रा ओमफ्राय नैबेजों जोंना थांगासिनो मेला सिद्दा आंबा सेरफांगुरि मोनहैगोन आरो चन्द्रपाराजों गावस्राबाय मोनथारसै मेलाखौ बेनिफ्राय नोगोर मानसिखा गारि मोनसे नंगौ सोंखाबाय आं ओरैबायदि जाखागोन दिनै लास्ट नैबे गारिया
थांबाबो जागोन मानोना जों बैथिं थांखागोन ना लाखिबा जों हरैसो थांगोन होनना बुंबानो जाबाय नायदो ट्राफिक जाजोबबाय आं जेबो गेलेनो रोङा दे बिथराय नाम्बारावनो होबा नों नायग्रा जा लाग्रा जानो ओजों दा मोनाबासो फुरा एक्साइटेड जों गेलेनायसिगां दाउ जानो बुंखादों लिस्ट लाना हांसो दाउ दाउदै दाउदैखौ बार होद' बेफोरो 10 थाखानि मोनखायोना नै मालाय जा मोजां दख'ना गानलायलायनानै सानदोंमोन आङो दख'ना गाननानै फैनो खिन्थु जोंना एसे माबानानै जायासै थाबायनाय मानाय ओमफ्राय आरो हाखु दाखु सानस्लाबनो हायासै इमारजेन्सि एसे मानसि नै आं फरायग्रा स्कुला लाइमोनसोरां बेयाव फरायोमोन आङो औ नै जाजेनबाय गेट मोनबाय मेला बेयाव जोबखाना बिसिङाव ओंखाना मिलाया दिनै बारा एसे खम मैया गानोनो जायगायानो गैयामोननो बाबाय खोमा मानसिफ्रा नङा गेजेरावसो जाखायो बांसिनानो दिनै खमलै मोजां मेलाया खमहाय मानसिफ्रा एसे मानसिफ्रा आं भिडिअ बानायखौ मिथिबायहाय सिनायलाय मानसिफ्रा गेलेनोसै दाना आंहा फैसा बुंलाय बायदि हाद्रिखाय जोंहा मास्क लाबाय नों मानो लाबोनो रोङासै मास्क गेलेनोसै मेला थ'र' आंना माखौ हौवामोनलाय नोङो बैखौ टेक्टरखौ ना तुलिहर मोनबाय हांसो मानै ओमफ्राय दाउ बायदिखौ समाव मोनदों दाउ बायदि बायदि हांसो मानै मोननाय बिसिबां लाखि गाबोन जानोसै ओमफ्राय दाउआ बुंबाय नोंलाय 20 थाखानि बे दाउआ 20 थाखानि ओमफ्राय बे जाबाय 50 थाखानि मानै मोनदों आं नुबाय देनजार लाखि थांसै एबारहाय ओंखाम जाहैनोसै न'आव थांसै ओइ थैयो थिखोनो हागौला आङो मेलासोखा मेलायाबो गाबबायहाय हांसोआ दिखियाव दोनसैना गाबखादोंना जोंखौ हांसो गाबनायखौ आं गाब होननायखाय मेला गेलेखांनानै मानानै थांसै एबारहाय आराम ओंखाम जानानै फैनोसै बिमाया जुलाफि बिहरदोंमोन नै लाबाय आङो जुलाफि माबा माबि बुजिया जानो लुगैदोंनो बियो आंबो लाबाय थांनोसै एबार जोंनि न'आवहाय जोंहा दा नै न'आव सफैबाय ओमफ्राय सासेयाथ' मोनैनि दुखु जानानै गोदान जायगा गैखायाखै बिदि होनफ्लानांगौ जाबाय माने उफाय गैया आरोना गोदान जायगा गैया होनफ्लानांबायसो बिसारा बिराद गेलेदोंमोन मोनाखै जुम्बा मोननानै खुसि जाबाय ओमफ्राय बारा गेलेयाखै जुम्बा एसेल' गारफ्लांलायो जुमुनिखौ जानोसै माबाजों सबायजों दाउजोंना गोरलै मोनदों जिखुनु जाया मोनबाय जोंहा हांसो थांसो मोनजोब्बाय जानायखौ देखायलायगोन आं नोंसिनो माला जानाय जायो जोंहा ज' टाइम मिलायनानै जासैना जिखुनु जाया दा जोंनावहाय दासो बेदरखौ गोदाखांदोंनो जों माला मेला गेलेखांखो थालखौ मोनलायबावासै आं टाइमानो बारा जायाखै दासो 8टा ओमफ्राय दा बेदर जालांसै ओंखाम जानानै थांफिनसै मा होनो थाब फैथारदोंथ' जोङो ना 8:42 मानसिफ्रा दाखालि ना सोंहरनाया दाउला खासि होननाया देखायथ'लाहाय मेगना नोजोर नांगोन ओंखायनो देखायथ'ला आं दिनैहाय गासै 8टानो बयबो दाउला खासि सोंहरबाय थानाया दाउआ आं देखायथ'ला बेयावनो दंजोबो दाउला खासिया ओमफ्राय आंना अमाबो दंबावोसो बेखौ देखायथ'ला आं दानो लब जाजोबबाय उनाव जेब्ला दाउला खासिखौ जायो होमबासो देखायनोसै हेल' लोगोफोर गुड मर्निं आंहा नै दासो सिखारदों
माने आङो मैयाहाय जों ओंखाम जाबाय डाइरेक्ट फैफिनबाय नालाय ओंखायनो आङो ओरै मोनाबो जाबोखाबाय ओंखायनो आं भिडिअखौ लाबाय थायासै ओमफ्राय ओरैबायदि जानानै दङ दा सिखारनानै ओरैबायदि मैया मोननायनि खुसिबो ओमफ्राय आं दिनै ओरैबायदि सिखारनानै रागाबो जोंथ' मिनिथावाबो बेबायदि जानानै दं आरोना माने आं हांसो दाउखौ माबायदि कन्डिसनाव दोनफैनांदों बेखौ आं नोंथांमोननो देखायनोसै ओरैबायदि लेथ्रा खालामना दोनखाबायना आयै नुनानै बिदि फुंजानि बिब'जों रायजालांबाय आं मिथिबाय आं सिखाराखैनोमोन बेहा होनलांबाय मारै दोनखो होननानै माने आङो फार्स्टनि मेलायावहाय दाउ मोनबोदोंमोन बेखौ आङो बाहेरायावनो दोनदोंमोन आरोना बाहेरायाव दोननायावहाय जिबौ सौनानै गालांदों बेखायनो आङो एबार माने फुरा रिक्स लाथारा साननानै आङो न' सिङाव दोनदोंमोन दा ओरैबायदि गाज्रि खालामजोब्बाय आं देखायनोसै र' नायदो आंना हांसोनि कन्डिसना आयै खिजोब्बाय दाउआबो नायदो जाला मोननायनि खुसिबो जाबाय मैयाहाय दिनैथ' बेखौ आं हारसिं फोसाबजोबखानांसिगोन जाला सेस हांसोआनो गाज्रिसिन खालामखाबाय मोनामजोबखाबायबोहाय जाला बेबायदि हालोदाव जानानै दं आं मिनिनोबो ओंखारदों बिरादनो माने गावखौनो गाव मिनिनोबो ओंखारदों आङो ओमफ्राय आं बाहेरायावनो दोननो सानखादोंमोन खिन्थु आंहा जिबौसो जाखांबाय एफा मोजां गिदिर दाउ मोनबोदोंमोन आङो जिबौ सौनानै थैनानै मोनजायासै ओमफ्राय आं बिराद गिबाय आरो एफा माब्रै गाहामखौ नोङो जुदि जिबौफ्रा बायसान्स जुदि सौलांलाबायोबा आं बिदि साननानै न' सिङाव दोनदोंमोन किटसेनाव सेस गैला मारै खालामना जोबखोथाय जिखुनु आंखौहाय मानसिफ्रा सोरबा मेसेज हरनानैबो बुंहरलायदो आब' मानो ब्लगखौ हगारथाराखै होननानै माने एसे फुजा सिजोनमोन नालाय आङो दखानावनो एसे बेस्थ'मोन ओंखायनो आङो भिडिअखौ माने लाबोनाय जायाखैमोन आरो लोगोफोर जिखुनु आङो नै थाबैनो जिखुनु जाया नाजाबाय थाखायो आङो थाबैनो गोदान भिडिअ लाबोनो जिखुनु जाया आं नेक्स्ट भिडिअ लाबोलायगोन थाबैनो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबसै उफाय गैला आं माने बेखौ आङो फुरा साफा खालामग्रोजोबनांसिगोन बाहेरायावनो दोनहैथ'नांसिगोन आङो ओमफ्राय जानायथ' जानाय नंखाया दानो लोगोफोरजों आं बुंखादोंमोन ना लोगोफोरजों ज' जागोन आं मोनबाबो बिसोर मोनबाबो होननानै जिखुनु जाया माला जानाय जायो आङो दा माखासे बिसिनि रुमावसो दोनहैसै आं माखासे जुमोमोननियाव बिसिना आरो टेरेस दं नालाय ओमफ्राय दा आं साफा खालामग्रोसै फ्रेस जानोसै ओंखाम ओंख्रि संनानै जानोसै आङो नङाबा दा रागा जोंफैगोन सासे अफिसनिफ्राय फैनानै होमबा लोगोफोर आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसैलाय थाबैनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायलायगोन बाय लोगोफोर